खुलुमखा जतना आं दिनै तेबिसा इनफरमेशन ना माफायखा बेलाखे बुखा दुखुनाखा नाइदे रिसेंटली चिनि जे रिसेंटली जे बुइनि बसनि सराय मासा सुबासनि बागै भिडिअ दंमोन पूरा ऑल त्रिपुरा पूरा वायरल कंटेंट क्रिएटर एमन काइसे पर पार्सेंट माने ओ सरायनि बागै सुबासु सानिया नुगलिया जत बिनि बागै सुबासु सानका ताबो कय दिन से मास काइसे काया को नाव नुगै माखना जत फेसबुक तुं यूट्यूब तुं नाइदे जों बुखौ चिनि गगै सननानै बागै जों सुबासु सानमाने प्राय बसर काइसे न'फोरंखा ताबो फर बिनि तुये केबो कक्सया एमन काइसे कंटेंट क्रिएटर चिनि गगै सननानै ते काइसे पण सुबासु बे कक्सया जस्ट कम्युनिटी साव सुबानाय तो अनेक बुरु सुबाखा सुबानाय बुरु बार बार सुबाखा सुबाया तो वीडियो नखाय केसे स्किप खाके रखरो बेलाकि दुखुनांगो नाइदे मिनिस्टार एमएलए एमडीसी जत ब्रहन सुबाखा 50,000 60,000 टे 18 कोटी रां नाइदे एक मासे नांया कारानासे नाइदो खा ब्रहनिके इनके चिनि ब्रहनके एमडीसी एमएलए ब्रहन चिन कक साइबो फायो खाना फायो बा सने फायो इने कक सागासों केफाना से फाये नाइफे मानबो करे केबो सुबा मानबो करे ताबसो जरा ताबसो मुंबई थांगा मुंबई थाने नीचे मुंबई थांगा मुंबई ने पाई त्रिपुरा सबाय कय दिन काखा जों ताबो अरुणाचल थाने तुमसे बिनि बाय मेडिसिन लाना बागै केफाना माने बना सुबाना हने केफान कक रुयाखो ताबफान फाये नाइदे बुइनि बसंलाय वाइसे जत जमा एमन पार्सेंट एमन त्रिपुरा बरक असरायनि सिनि आं करेखा जत बरक सरायनि सिनि चुका माने सुबासु नांगै तंखा हनै एमन बरक सिनि त्रिपुरा सा हिंजानाय बो बिनि तुय भिडिअ खायजा असराय सुबासु नांगो हनै नाइदे जों सारा बसर काम खायतो गय सिनि बुं काइसे बन सानाय करे सिनि दादा पहर नाइदे थुया साया माइ तिसा तिन हपलुं गाड़ी चालगो तिनि हपलुं ड्राइव खाय फायोबा बिनि बुं काइसे बन सानाय करे बेलाके दुखु नांगो बो नाइदे तांनि सिमिया सुदु सनदान बागै सिमिया अनेक पयलाबो बुइना मथांका थैते इंगन पर्यन्त बाइरेट लांगा ऑपरेशन खायते हेका बिनि लोक आं तो तंगो अनेक दिन काइसे कंटेंट क्रिएटर नि आगो नुया माने पहर देबमा सुबागै असुक जरा बुइनो सक्सेसफुल खायगा हनै बेलाके दुखु नांगो नाइदे असरायनि बागैले एमन काइसे पर्सन चैनल बा यूट्यूब बा फेसबुक पेज इंस्टाग्राम नुगियाखो माने संजना सुबा सुनाय दङ सुबा लाइदे हनै सानानै बासिनि एमएलए मिनिस्टार काइसे मन माने बिनि दै खरं तिसानै करे तापनसे जों मासाया ब्रुकसे बिनि बागै ताबो नाइदे अरुणाचल साया नंगा फाइ दङ मिया हरनि 9टा 10टानि सिमि नखर मान तापनसे माइ मासिया खसो लामा हामिया माइ चानान जागा फाइगा के अ जागा माइ चाइमिया तांगे हिंगे गाड़ी तोना जागा करे रूट ब्लंगो ताफन माइ मासिया खो के चिन दादा पहर हपलम गाड़ी चालगो माइ चाजा गया बहुत खाली सिनि बागै माने गरै सिनि त्रिपुरा सान बागै जों हायगे थंजाकसिने बरक बाय नाइदे बिनि बागैले आश्रायनि बागैले एमएलए एमडीसी एमएलए मिनिस्टार जतो से बिनि बागै चबना बागै रेडी इनके चिनि के करे चिनि एमडीसी तंगो एमएलए तंगो मिनिस्टार तंगो चिनिबो काइसे मन कक्ति से सानाय करे आश्रायनि सुबादि हनै बगलाय नाइदे बक खरां तिसाका चिनि मन्दिरनि जे डोनेशन मामाने और रांनो पर्यन्त लाना बागै बताबो कक सालाय तंगो जोंलाय 10 20 टा चबनान से केबो चबनाय करे नाइदे अनेक दुख नांगो काइसे न्यूज चैनल दबो नगो और साजाका माने थाङै फैगा बायरे थाङै फैगा रां फैसा करि फैगा बो बुरुक लांखा बो बुरुक तुइखा बो बुरुक सुबाखा अबन तुइए एक 1% बना और बुंगति साजागिया किसी से बुंगति साजा मनबाय बेलाके दुख नांगो अबन बागै अ भिडिअ मासाका जदि आं अ भिडिअ सामानि जदि साया तो हांके आन नागार बायदे एन्ड जतनो हामबाय जों ताबो अरुणाचल थाङै तो खोनासि सगैनाय